बैरबकुन्द गामिनि बिजुलि बसुमतारिया उरुप कुमार बसुमतारिजों खारलांबाय। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मैना बसुमतारिया फुलुं ब्रह्मजों खारलांबाय। साथाम बिमानि फिसा बे जागासिनो थारमाने बेखौनो आङो मेथाइ लिरदोंमोन आरोखि। एक्टर जानो गोसोब्ला थिखादार जा, फेमास जानो गोसोब्ला भाइरेल जा। उमुक एक्ट्रिसा उमुक एक्टरजों ओरैबादि बदनाम जादों बे आरोखि। रायजोफोराबो सोरबा जाफादों नामा? गावनि हिनजाव थासे थानानै गुबुनजों गोसो जाफेरदों नामा? एक्टर जानो गोसोब्ला थिखादार जा, फेमास जानो गोसोब्ला भाइरेल जा, हिर'इन जानोब्ला बदनाम जा, आइफन लानो गोसोब्ला भाइरेल जा। आदा आदा होनलायगोन, फरचुनाराव गाखोगोन, गौहाटीयाव थाहैगोन, सिनेमा शुटिं लालायगोन, हटेलाव थाहैगोन, बेनिफ्राय माने मानसिफ्रा कमेन्टआव सोंहरो बे मा बुस्थु होननानै। गाज्रि बुस्थु नङा बे, माने हटेलाव थाहैबाय, जेनेबा निरमाजों दुगैना फैबाय, बेल' जेबो गाज्रि बाथ्रा नङा बे। बेनिफ्राय बेनिफ्राय एक्टर जानो गोसोब्ला थिखादार जा, फेमास जानो गोसोब्ला भाइरेल जा। 대동할 놈아! 어서 코너시야! 오! फुटबलाव लिंहरगोन, दारागावआव लिंहरगोन, आब' आब' होनलायगोन, थिखादारफोरजों लोगो हमलायगोन। बेनिफ्राय कन्टेक्ट नाम्बार लालायलायगोन, बङाइगावआव बेरायगोन, गौहाटीयाव थाहैगोन, इक'लेन्डआव दुगैगोन। बङाइगावआव बेरायगोन, गौहाटीयाव थाहैगोन, इक'लेन्डआव दुगैगोन, अय' हटेलाव थाहैगोन, बेनिफ्राय एक्टर जानो गोसोब्ला थिखादार जा, फेमास जानो गोसोब्ला भाइरेल जा। अय' होननाय लोगो लोगो बिराद खुसि जादों नोंसोरना। होमबाथ' नोंसोर मोनथिजोबो अय'खौ मा जिनिस। जादोंना जायाखै? सोरबा सोरबा बरिया सेंग्राफ्रा अय' होननाय लोगो लोगो वाव होनलायहरदों। बङाइगावआव थाहैगोन, गौहाटीयाव दुगैगोन, थाहैगोन, अय' हटेलाव थाहैगोन, बेनिफ्राय समाजनि बाथ्राखौ बुंहोला, दाना सायथोनो रोङै जादों, जायगायावनो बमरायदों, हिनजाव थोनो रोङै जादों, गौहाटीयाव लांखारदों, बेनिफ्राय
बेनिफ्राय एक्टर जानो गोसोब्ला थिखादार जा फेमास जानो गोसोब्ला भाइराल जा हिर'इन जानोब्ला बदनाम जा आइफन लानो गोसोब्ला भाइराल जा आदा आदा होनलायगोन फरचुनाराव गाखोगोन गुवाहाटीयाव थाहैगोन सिनेमा शुटिं लालायगोन हटेलाव थाहैगोन बेनिफ्राय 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 Thank you. 와, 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 머리야, 머리야. आङो थाथ'नोसै रायजोफोरा आंगायबाय नामा?